आंबो लंथं मोसासिगोन र' नायबाय था भिडिअ'आव साबस्क्राइब खालामना ला हाजिरा मावनानै जायाबा उफाय गैलालै इउटुबाबो गुन्दै गैला बेल सानानै नारै जानांसिगोन उफाय गैला लाइभआव Dah. ट्रेक्टर बोराय लाबाय आङो नै बे ट्रेक्टर बोरायजों बेलसा नारै नारै बाला रोगा रोगा अन्थाइ फानै फानै जाबाय थानोसै एबार रायजोफोर बाला नांगौबा आंखौ कल खालाम 1500 ट्रेक्टर गंसेयाव दाला मोनसेयाव आं रोगाना हैगोन बे ट्रेक्टर बोरायजोंनो जिउ खुङै खुङै जानोसै बेखौनो सलायथाबबाय थानोसै आङो एबार नुदोंना ट्रेक्टर गंसे लाबायलाय इउटुबजोंथ' खामानि गैला बेजोंनो सोलिनांसिगोन उफाय गैला नङाबा बेलसा नारै नारै जानोसै नङाबाथ' गुन्दै रानसिगोन गैया बाबा दासो जादोंदां बाला मेंबाय दोखो फार्स्ट टाइम बेलसा नारदों मोखांखौ नुवाखै केमेरामेन हा खनसे ट्राइ खालामलाय थांलाय दासो 23 माबा खालामदों मालाबा हेलौ लोगोफोर बाला लांनो फैदों नै हाजिरा मावदों उफाय गैला हाजिरा मावनानै जायाबा बाला दैखांगासिनो दोखो मेंबाय फार्स्ट टाइम लाइभआव बेलसा नारफेरदों नै दाबो जेबोआनो जायाखै आदा जाबाय जानायालाय ओमफ्राय दसे दैखांबावना लांसै बेखौ फार्स्ट टाइम बेलसा नारदों गोगो मोनबाय होनबायबा दसे रेस्ट लाना आरो गासिबो मेंबाय लै लेवरा जाला मेंबाय दोखो मेंबाय नै आदा ट्रेक्टर जाबाय अयथासार सान्दुं गोसा होमबाबो बेलसा नारनांगासिनो नै हाजिरा मावनानै जायाबा उफाय गैलालै इउटुबाबो गुन्दै गैला बेलसा नारै नारै जानांसिगोन उफाय गैला लाइभआव मानसिफ्राथ' बिदि नर्मेल भिडिअ हगारग्राखौ नायखाया बे लंथं माबाग्राखौसो नायो आंबो लंथं मोसासिगोन र' नायबाय था भिडिअ'आव साबस्क्राइब खालामना ला होमबासो नायसिगोन दा नोंसोरो लंथं मोसागोन आङो गानसै मोसागोन ना लंथं मोसागोन गानसै भाइराल जानायनि होमबासो साबस्क्राइब खालामो ना मानसिफ्रा लंथं kuna मोसागोन आं र' नायबाय था नोंसोरो देवरा हाजिरा मावदों नै दायो बेलसा नारगासिनो नङाबा गुन्दै गैला इउटुबावथ' खामानि गैला जायफ्रा भाइराल जायो बिसोरनि थाखायसो इउटुबा मोजां खालामग्रा मोजां भिडिअ खालामग्रा कन्टेन्टफोरनि नङा भाइराल जोंनि बर'फोरनो नांगौ भाइराल अनलि भाइराल बेलसा नारना जाबावनो गोगोम मेङो माथो दाबो बुङाखैनो गानसै लाबालाय एसे जाख्लायदोंना मेंमारदों नायनि बायदि मेंदों